दाखालि नों दुगैनायाव नोंनि देहानि गासै जग्राफिखौनो नुजोबथारदां सना इसोर लासिंसिं बे दिननिफ्रायनो आंनि बिखाया माबा नोंखौ लानानै गुलदुब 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 मोनबाय थायो आं हयले एसे आन्दाज मोनखादों नंगौ नों आंजों क'क्राझाराव थांफानो राजिना सना आंलाय क'क्राझारखौलाय मोजां मोनखायोना गावहासो हिनजाव दंखायोदां सोर फाग्ला खोन्थानाय हिनजाव दंखायो होननानैलाय सेंग्रासो इसोर लासिंसिं लाजियाबो माथो थिखिनि नुवा खोनायालाय दानि जुगनि सेंग्राफोरखौलाय माथो साथाम साब्रै जाबग्रा जाजोब्बाय बिदिसो इस्लै सना मानो बेबायदि बुङो नोंलाय मा हिनजाव थाखालाबायनो नुवाखै समनखान बायदि बडि हिनजाव थानाय मानसिया बेबायदि बडि थायो ओइ साला थबथिं नोंना बाद्रायथारबाय नों आंनि आगोल गावदांनि गासिबो जिअ'ग्राफिखौ नों नुजोब्बाय ओइ आदियाबो माथो हायना मुलिनि रुवाथि गोसथोग्रा दाब्ला माहाजोननि जोलैसो नों आंखौ दाब्ला माहाजोन बुंबाय दिनैनिफ्राय नोंना बे आंनि न'आव ओंखाम गैला गेट आउट बुङो आं नोंखौ आउट ओइ आदै दाब्लानि जोलै एग्रिमेन्टखौ बावबाय नोङो बिलिफाङाव रुवाथि रायलायनो मोनगोन होननाया दरमाहाया 1800 जानानै दङ 1800नि जायगायाव 18000 होनांगोन नोङो मानसि लाना फैनि आं हजोंनिफ्राय ओइ बिगुर हा नों आंखौ बिगुर बुंबाय गेट आउट आंनि न'आव जायगा गैया नोंहा गेट आउट साला अमा खर' मा गावदां नोंहालाय मा औ थांसै आयं आंबो नोंबो थांसै नोंखौथ' आं गोसो थोफ्लांसो होदोंमोन आंबोथ' गोसो थोफ्लाखादोंसोमोन ना आयं नोंनानो आखला मोजां नङा औ जारला जाथारबाय आंहा जेरैबो